सारडेनि दिनै साजायदों आरोना लोगोफोर नै आंजों लोगोआव सासे ओमफ्राय निउटिजे दामग्रा दं नै बिसि गोजा आरोना लोगोफोर थेवबो बर' मेथाइ दामगासिनो दामनाया हेपि टिचार डे गासैबो फोरोंगिरिसिम हेपि टिचार डे गास हेपि टिचार डे दे गारखोनाब्रा सायाव गारखोनाब्रा दे बै लांनाङा नायलाय खावजोब्बाय सेस लांनाब्रा हामा लांगासिनो दं नैथिं नै रावबो गैया आरोना रावबो फैथ'वाखै हेपि टिचार डे Happy Teacher Day. 저거래 이제 저거래. 더 올라 더. गोजौआव फैलायबाय नै ओमफ्राय बेबो नै हेपि टिचार डे मालाय हेपि टिचार डे नै फालिगासिनो दं आरोना हेपि टिचार डे ओमफ्राय नैथिंबो फालिगासिनो दं आरोना नै माखासे ओमफ्राय नैथिंबो हेपि टिचार डे गाइस हेपि टिचार डे नि गोबां फालिदों आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबेबो दं माखासे हामसै Hi guys, hi in guys, hi in. Happy Teacher Day ini laptop orang gini nggak semua na, लोगोफोर जोंनि ओमफ्राय नैथिंजाय दं आइजोफोर नै लोगोफोर गोजौनिफ्राय बेफोरबायदि नुहुरो आरोना नै भिउआ जोंना कलेजआ लोगोफोर बेनो आरो ओमफ्राय नै जों सायाव थांदों आरोना लोगोफोर हेपि टिचार डे नि नै बेरायगासिनो दं जों लोगोफोर नैथिं गोजौनिफ्राय बेफोरबायदि नुहुरो आरोना नै लोगोफोर गाव थांनायसैथ' माथो लाइन बुंजोब्बाय दे लामायानो थांनो जायगा गैलायै मोसानोसै लोगोफोर बागुरुम्बा बुंजोब्बाय माथो बुंजोब्बाय माथो बुंजोब्बाय नै हाउसफुल वाव बै हाबगोन बै बुंजोब्बाय नै मा
बिदिनो रावबो गैया Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ